खुलुमबाय लोगोफोर एनडिएफबिनि बाथ्राखौ रायलायोब्ला जोङो रायजो राजानि खोथाखौ गोसोखाङाबा बा रायजो राजानि बाथ्राखौ एसे बुंखाङाबा एनडिएफबिया मालाबाबो फुलनो समाया रायजो राजानि मदद रायजो राजानि अननाय रायजो राजानि ओंखाम संना जाहोनाय बिथांखौ जों 100 बार गोसोखांनांगोन आरो सब समय गोसोखांनांगोन आरो एनडिएफबियाबो बे रायजो राजानि थाखायनो बे रायजोनि थाखायनो गोबां एनडिएफबियाव ट्रेनिं लानानै गावथारबो जादों आरो रायजो राजाफ्राबो एनडिएफबिनि थाखाय गोबां सोरबायानो नंखायदायावनो गाव जादों थ' जों बेखौ रायखांलायलायबाय थाला मोनसेया बेनो थुब्ला थुब्ला गावस्राजोबनाय दा बाथ्राया जाहैबाय मा जिहेतु मैया एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशना बिदि मोनसे दाबावदों बावहाय आं नुहुरदों सानजारां दं बेबो सासे पलिटिशियान इउपिपिएलनि आरो लोगोसे मैया जिहेतु सासे रुजुग्रा सार आं सिनियर आंनि बहुत सिनियर आंनि न'आवबो थाहैग्रा बेबो रुजुग्रा सारमोना आंनि न'आवबो थाहैनो मोनदों जेब्ला आं आफादाव हाबाखै अब्लानियानो बिसोरो बै समाव साइकेल सालायनो जोंनि न'आवबो ओंखाम जाहैदों आरो बे रुजुग्रा सारा थाङाखैबो होननो हाया बे आरोखि जोंनि आदैमोनजों जिरायफानानै ओंखाम जायैनि सिगां बे रुजुग्रा सारमोनजों जिरायफानानै हारि जाथि गोबां बाथ्रा रायलायोमोन अब्लाना आं खिबु उनाव थानानै बिसोरनि बाथ्राखौ आं खोनासङोमोन माखौ नायोमोन रासिन आं बिसोरनि AK-47 सिलायखौ रासिन नायोमोन एसे दांनायनो मोनोब्ला बे सगा दङमोन आरोखि आंनावहाय लोगोसे आरो बिसोरनि हारिनि खोथा बुंनाय बर' हारिनि बाथ्रा बुंनाय उदांस्रिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ रोमै रोमै गोसोखाङो आं बे समनिफ्रायनो बिसोरनि बाथ्राफोरखौ आङो खिबु उनाव थानानै खोनासंबाय थायोमोन दा फैयै फैयै जों एकर्ड जाबाय डिसबेन्डबो जाबाय डिसबेन्ड जाखांनायनि उनाव जोंनाव नैबे गोरोबथा फार्मावहाय मोनब्रै फेक्सनखौ लानानै लिडारफोरखौ दा सावरायग्रा थाबाय गबिन्दबो थाबाय ओमफ्राय धीरेन थाबाय रन्जन दैमारि थाबाय ना साब्रै लिडारफोर जयैनो मोनसे क'अर्डिनेशन कमिटि ना बेफोरबायदि मोनसे दादों आरोखि क'अर्डिनेशन कमिटि ना मोनसे आफाद दादोंमोन दानानै बावहाय बुंलायनाय जादोंमोन जे रावबो जों पलिटिक्सआव हाबथ'वा जोंनि जाखिनि दफाफोर दं बेफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जोंनि एनडिएफबिनि समस्या बेफोरखौ सावरायलायनांगौ होमबाखालिनो ओरैबायदि गुद्दा गुदि जालायखादोंबो जाखिनि बाथ्रा गोसो सिंनि खोथाफोरखौ फोरमायलायनांगौ बुंनांगौ होननानै गबिन्द बसुमतारियाबो बुंदों रन्जन दैमारिखौबो बुंदों रन्जन दैमारिया गबिन्दखौबो बुंदों आरो धीरेनखौबो बुंदों सावरायग्रामोनखौबोथ' बिसोरथ' बै समनि बाथ्राफोरखौ मोनथिलायामोन थ' थेवबो सुद्रायलायदों आरोखि होमबा खालि गोरोबथा फार्म हाउसआवहाय बिजनियावहाय सानसे जालायदों होमबा खालि फिसा फिसा खोथाफोरखौ लालायनानै सुद्रायलायदों आंबो भुल मावदों नोंबो भुल मावदों बेबो गोरोन्थि मावदों सुद्रायलायखांनानै ओरैबायदि समस्या जोबनानै थांखांबाय जे जों रावबो पलिटिक्स माबायावहाय हाबथ'वा आरो मिटिङाव जोंबो थांथ'नो नाङा बेखिनि बाथ्राखौ डिसिसन लालायनाय जादोंमोन बे दिननिफ्रायनो रावबो थांलायाखैमोन जयैनो दङमोन बेसिम थिगैनो दङ जेब्ला गबिन्द बसुमतारिया बे मिटिं बायखांनानै अदालगुरि थांफिननाङो बेक खालामलांफिनो अब्लानि समाव माबे दैखौ माबे मा मोलोंखो अब्लानि समाव बियो प्रमद बर'नि मिटिङाव ग्रोब पलिटिक्स मिटिङाव ग्रोब ओंखारहैबाय इउपिपिएलनावहाय बे दिननिफ्रायनो आलादा जानाय बयबो सिटखौथ' लुबैयोना गाद्दिखौ लुबैयो गोजौ खोथायाव बुंनायाव दङ सिम्पोल राव गोरलै राव कमन राव गोजौ लंखाव थाङोबा राबन जायोना बेखिनि बाथ्राखौ गाहाय थाखोनि मानसिफ्राबो बुङो आबाद मावना जाग्राफ्राबो बुङो थिग बेफोरबायदिनो गबिन्द बसुमतारिया जाहैदों
बेफोरबायदि जियानो जाला आं बेखौ बे चेप्टारखौ दोनथ'बाय दाना फैफिनदो एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन ना मैया दाफुंनानैबो लानोबो हाबाय मोजांनि बाथ्रा मोजां ओमफ्राय बिनि उनाव जाहैबाय मा बिनि आन्दोआव सोर दं आरो बिखौ दाहोनायनि ओंथिया सोरनि बियो आंनि सिम्पोल राव आंनि एकदम थौले मेलेमजों साननानै नुहुरनाय बावहाय बे गबिन्द बसुमतारियानो दाहोथाराखैथ' आरो सानजारांमोननि बोलोआव आरो रुजुग्रा सारनि बोलोआव जायफोर दङ गासिबो पलिटिसियाननि माने उन खारफाग्रा गोजा पलिटिसियाननि मिटिङाव सब समय नुफाग्रा गबिन्द बसुमतारिनि खिबु उन थाफाग्रा ना बेफोरबायदि आं बैसोरखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो लुबैयाखै दादों मोजांनि बाथ्रा थांखिया मा बिसोरनि थांखिया सोर दाहोनो नागिरदों बेखौबो आं लास्टआव खोन्थाफिनगोन आं बुंबावगोन आरोबाव सोर दाहोनो नागिरदों आरो बिसोरनि थांखिया मा दा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि थांखिया जिखिनि दङ नैबे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशना बिसोरनिबो थांखिया सेम बिनो एखे मोनसे थांखियानो मानो गावखो मानो आलादा एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दाखो बेखिनि बाथ्राखौ बुङोब्ला नैबे दैदेनगिरिफोरना बे अफ्रि जाम्बायालाय मानोथो बिदि बाथ्रा बुंबाय थादोंब्रा सोरबा सोरबाया माबा खालामलायगोनलाय दुखु मोनगोनलाय उफाय गैया बुंनो गोनां बायद'था बेफोरो बुंगोनबो बुंलांबायबो थागोन खारन दिनै नोंसोरनि दैदेननायावनो जोंफोर जों एनडिएफबियाव नोंसोरनि बे माबानायाव जोंबो हाबदोंमोन नोंसोरनि जि थांखि लानाय बे थांखियाव जोंबो हाबदोंमोन बै गबिन्द बसुमतारि दैदेनगिरिनि बै रुजुग्रा सारमोननि दैदेननायावनो जोंबो थांदोंमोन जों दा भिखारि फकिर जानानै दं नोंसोरनि दैदेननायावनो एनडिएफबि होनना बुंनो मालाबा लाजिनायबो मोनो नोंसोरनि दैदेननायावनो जोंबो एनडिएफबियाव हाबदोंमोन नोंसोरनि खोथा बुंनायावनो हारिनि बाथ्रा बिराद गिदिर बाथ्रा बुंनायाव जोंबो हाबदोंमोन खामानि मावलांनि एसे आफादनियाव हाबनानै जाथिनि एसे मानो दिनै सोखावबाय थादों मानो दिनै एनडिएफबिया दिनै खावब्रै मानो खालामनो गोनां जादों मानो जादों बे प्रब्लेमा नोंसोरनि थाखायनो जादों होननानै आं बुंगोन आंबो सासे एनडिएफबिनि दैदेनगिरिमोन बै समाव खेम दैदेनना फैदों आंबो हाजार सावरायग्रा मोनानो आंनि आन्दारावनो थाना फैनायमोन आं बुंनो गोसो गैयामोन आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन दिनैहाय दुखुबो नांदों जोंनि बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दानानै रायजो राजा बा गथ' गथायफोरखौ सेंग्राफोरखौ बे थांखि मोनसेखौनो लानानै होसोबाय थादों दिनै बिसोरजों मानो ज' जाजाबफानो हाया मानो खौसे जाफानो हाया मानो ज'आव थांफानो हाया मानो रायजो राजानि सिगाङाव दिनैहाय जों गोदान आरो बिबान मोनसे मोनबावदों दायित्व मोनदों होननानै रायजो राजानि सिगाङावलाय मानो बुंदों एनडिएफबि होनबा होसो जानायनि फावसो जागोन दै नोंसोरनिया आं हले बुंखादों रायजो राजाखौ ओरै खालामबाय दा थाथा दिनै नैबे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दानायनि ओंथियाबो बिनो गबिन्दनि मेन टारगेटआ 2025आव देरहानाय नङा वेलफेयार एस'सिएशनखौ लानानैनो बियो केम्पेइनाव बियो बाहायगोन इउज खालामगोन बिदि दा खालाम मैया नोंसोरनिफ्रायनो जेसेबां मानसिफोर थांदों बावहाय सोर दैदेनगिरिफोर फैदों सोर फैयाखै सोर दङ सोर गैया बेफोर फटकफोरा रोखा फैलाबाय थादों हरलाबाय थादों बेफोरबायदि सावरायदों बेफोरबायदि इदि सावरायदों गासैबो फैबाय थादों गबिन्द सारा बेफोरबायदि खालामनो समाया दा नोंसोर इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दङ बेयावनो ज' थांखियाथ' मोनसेयानो ना दाखालिथ' सासे बिबाननिफ्राय बोख्लायदों बिथाङाथ' गोबां सोंथि सोंदोंमोन दा बिनाव बे सोंथिफोरखौ सोङोब्ला बे रिप्लाइखौनो बे बुंदों जाहोन गैया मा गैया जोंखौ बोख्लायदों बिबाननिफ्राय बिथाङा बिबाना बेनो जेनेरेल सेक्रेटारि बिबान थाबाय थानांगौ दाबो बिनो थानांगौ बे बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंदों गोलाव खोथा बुंबाय बावहाय गबिन्द बसुमतारिया मैया बुंबावदों 1%ल'नो दिनैहाय थाबोदों जोंजों गासैबो दङ एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दानायनि ओंथियाबो बिनो गोबां गोलाव बाथ्रा बुंलांदों गबिन्द बसुमतारिया जायफोर इउपिपिएलआव फैयाखै एस'सिएशनाव गैयाखै इउपिपिएलआव थांब्लासो जों
बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनाव थानाय जायो नामा इउपिपिएलनि आर'नाइ गानबासो जों जागोन नामा होनबाथ' इउपिपिएलनि दालायसो जागोन बेथ' एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशना गबिन्दनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बिसो 2025खौ लानानैसो गबिन्द बसुमतारिया एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दाना होनाया खारन गाव केम्पेइनाव इउज खालामनांगौ आंनि आखायाव जुदि आगदा आखाइ जुदि सेंग्राफोरा थायाब्ला आं माबोरै जागोन आं देरहागोनाथ' रोखा नङा आंनि जेननायासो रोखा जानानै दङ हिसाबा बे बुंनो गोनां बायद'था गबिन्द सार नोंसोरो बेफोरबायदि एक्स एनडिएफबिफोरखौ नाम लानानै एनडिएफबि हिसाबै मोजां खिन्थु बावहायनो वेलफेयार एस'सिएशननो माबा एक्स वाइ जेड दागुंबाय थानानै लाब गैया आरो रायजो राजानि सिगाङाव बेफोरबायदि खोथाखौ बुंबाय थानो समाया एनडिएफबिआ डिसबेन्ड जाबाय जेबो गैला दा बुंनो थाङोब्ला दिनै नोंथांमोनानोथ' बहुद हारिनि बाथ्रा बुंदोंमोन ना गबिन्द सार दा नोंसोरखौथ' जोङो खथ' जों बर'निनो लिडार आफादनि लिडार जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बेसेबां सिकिउरिटि होयै हाग्रायाव लाना थांनाय जों रेकर्ड दं गोसोआव दं गबिन्द बसुमतारि आरो आरोबाव एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशन दाहोबावनानै सेंग्राफोरखौलाय मा ओरैबो जाया खालामहोनो नागिरबाय थादोंब्रा नोंसोरलाय ना जाखिनि मोननांगौ बेफोरखौ थाब मावनानै होदोब्रा मानो मावा एनडिएफबिआ दिनै बे वेलफेयार एस'सिएशन दालायनायनि बा माबानायनि गोनांथि गैया जाखिनि मोननांगौ बेखौ फटाफट होनानै होदो आरो जाखिनि साख्रि मोननांगौ बेफोरखौ होनानै हो थाबनो माबा मोनसे खालामनानै होनानै हो दिनैनि दिनाव एक्स एनडिएफबिनि सेंग्राफोरा दिनैहाय ना इउनाइटेडजों थांगोन ना वेलफेयार एस'सिएशनजों थांगोन ना सोरजोंबा थांगोन गोदाव सोराव खालामजोबनानै दोनदों दिनै केसफोराबो नोंसोरनाव होयोब्लाबो बिनियाव थाङो एखे जाजोबनानै दङ दिनैहाय बेफोरबायदि केसनि लेखानो मानो जायफ्रा केस गैया बेफोर जेबो टेनसन गैया मिथिबाय जायफ्रा केस दं बिसोर गोबां टेनसन दं थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गबिन्द बसुमतारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ आं दाहाय लाबोफिनबावगोन आरो बेखौ समाव भिडिअखौ हगारनानै होगोन